बुंदो आदा टेल मी सोर बियो मिलिसाया सोरनि फिसा दे नोंनो बुं नङाबा मेहेर नों माने डाइरेक्ट बेबायदि सन्देहसो खालामबाय आरो सैथोखौ मिथियालासे बेबायदिसो गोरोन्थि बुजिबाय नों औ मेहेर जेब्ला नों फैदों अब्लानोथ' जोंनाव सोंथि खालामबानो जायोमोन ना सोंबानो माने बिदि सिरि सिखावै फैना थांफिननांगौ नोङो मानो थांफिना आरो जुदि बाथ्राया सैथोमोनबा आं मा खालामगौमोन नों जेरैबायदि सानदों बिदियानो जेबोआनो नङा सैथोखौ खोनासंना मेहेर दे खोनासं मिलिसा रानियाबो जोंनि न'निनो गथ' जेरै नों आं बायदिनो मा जोंनि न'नि औ मेहेर जोंनि न'निनो गथ' नाथाय नाथ' बे हाथरखिनि ना आंनि औ आरो दाथ' बे नोंनि मा अब्ला सोरनिथो बिलाय नोंसोरबो जे बुंदों जोंनि न'नि गथ' होमबा सोरनि नोंनिबो नङा आंनिबो नङा बाबु जायख्लङाबो गथ'सो गावनो होमबालाय सोरथो दंबावो जोंनि न'आवलाय मानोना बे इलिसानिसो औ मेहेर बियो इलिसानिसो फिसाजो आरो दाथ' बाजै इलिसायाबो गैबावासो बहा थांखो बेखायनोथ' जों लाबाय बायदोंमोन बिखौ मा होनखो इलिसानि माने बे जोंहा आब' इलिसानि फिसाजो माने मिजिंनि औ मेहेर बेखौनो मा सानना माला सानो नोङो माबा आंखौ बेवाइखौ आंहा रावबो फिसाजो गैयालै आं दासिमबो बिमाखौनो जायाखै नों मानो बिदि बुंखो आंखौ औ आंखौबो मानो बिदि बुंखो आंबोथ' हाबा जायाखैना नाथाय आदा इलिसा सिसाथ' औ बेबो खारना दं गथ'आ साला फाफिया एथ' गथ' उन्दैखौ नागारनानै बहा थांखो बे गावनि फिसाखौ नागारनानै न'आव बेसेबां नागिरगासिनो गथ'आ बिमाखौ बेसेबां रागा जोंगासिनो जोङो बिदिबा इलिसा सिसा फिसाजो मोनबाय दायानोथ' मामोन दे आंना नों जे लामा ससेयाव बेबायदि आस'खान्दा खालामलांबाय इलिसा जोंनि जिउखौ माथो दुखु होखोमोन आंलाय खमसे खम आंखौ सानाखै दे मानिबाय आं जानो हागौ आंजों गोरोन्थिबो जादों खोमा आंखौ गाज्रि मोनदों खोमा नाथाय नों जे एसेबां अन्थाइ बिखा बिमा जागोन माब्लाबाबो सानाखैमोन आङो नों आंखौ साना साना गावनि गथ'खौबो बेबायदि गालांनो हाबाय बिनि फारसेबो अननाय फैयासै एसेबो साननाय फैयासै मा गोसो लाना बिदि थांखो दे मोनथिदों आङो नोंहा सोरबा बयफ्रेन्ड थानो हागौ बेखायनो बेस्थ' थायोमोन दा जेबो सानबावामोन आङो दे नों थांमोन थेवबोथ' खमसे खम एसेथ' देनो होग्रोमोन जोंनि मामिखौ बेखौबो नेनो हायासै नोङो एसेबां लाजिरोङि एसेबां अन्थाइ बिखा एसेबां गाज्रि नों बायदि हिनजावखौथ' मोनबा ओइ मामि मिलि जेबो नङा दे आं दंना नोंनि नोमा माथा फाग्लिया थांबा मा जादों थांथों खारथों बियो गुबुनजों थांबाबोथ' नोङो एखे संसारखौथ' जाहैखानांगोन ना आंजोंबाबो बेनो जानो हागौ खस्थ' बांसिन मोनो खोमा थेवबो बयबाबो हौवाना आंबाबो हौवा मा नुनानै थांखो मिथिया आङो खायसे ओमफ्राय बे सेंग्राफ्राबो खायसे दंमारथारो दे मालायनि संसारखौल' नोजोर होग्रा मालायनि संसारखौल' सिफायग्रा आदा मिजिं मिलिया उन्दुबाय नानि एसे बम गावनायफोरखौ गिदोंलै दाथ' खालि फुजाबो नालाय दिवाली ओमफ्राय आदा जोंहा ना बाजैखौ पुलिस स्टेसनाव कमप्लेन हैनोसै दे मा मोनगोन दिनै नानि थेवबो आंनि गथ'नि थाखाय आं फैजानो लुगैयोमोन आरो बिदि दा बुंना आदा बाजैया जानांगौ बबेबा मोनसे खामानियासो थांदोंदां खामानि नानि गावनि एसे उन्दै गथ'खौ खेबसेबो गोसोखाङासै ना फन ना माबा बेना बेलेग खामानियासो इम्परटेन्टसिन माने गोसो जाखाथारनानै थांनायखौलाय बहा मोनगोन नानि बाजैनाबो गोरोन्थि जादों आरो जोंहा नानि मिलिखौनो बिदि खालामबाय ओमफ्राय आंनि आदाखौ ओमफ्राय आदा नों दुखु जानाङा दे टुनटुलि दंना नोंजों ओमफ्राय मिलिखौबो आं नायगोन आं आंनि थाखाय नङा मामिनि थाखायसो दुखु जादों बोरै थागोन बियो दाबो दुखु सुखु जेबोखौनो मोनथियाखै होमबाबो ना आदा बिमाखौ जा नागिरखायो नों बाजैया सोरबा हौवा गोदानजोंसो थांदों नानि आं बुंबाय थागासिनो ना माने आंजों थानो हाला खोमा दे मानसिया दौवाबा गोदान मोनबाय खोमा गावनि फसायनाय बायदि गावनि हास्थायनाय बायदि ना जेरै गाव लुगैदोंमोन गावनि साननायफोरखौ फुरा खालामो खोमा फैसा थाखाफोराव जेरावबो बेखायनो ना आं ना गावनि गथ' जेबोखौनो गोसोआनो गैला बेहा थांबायना बिब्दि नङा आदा इसेबां बिदिबो सानद्रायनो नाङा ना साना नंबाबो साननांगौ जायोलै नानि मा खालामनो ना हारसिं लाइफबा बेलेगमोन दाथ' गावनि फिसायानो दङ होमबा सानसेबाबो फस्थाया नामा बे माथो जामारखोबा बाजैया बहाथो थांमारखो आयै आंनि फिसायाव उन्दुलांबाय आबा
आयै बम गावगासिनो ना बायहेरायाव बेखायनो एसे माने गिनाय मोन्दोंदां गथ'आ दसेनो सिरि मोन्दोंमोन। औ जावैसो माबा बेबायदिनो साननैसोआलाय मोनखासिगोन बारदावबाय थासिगोन आबैया मा खालामनो बम गावनाय माबा माबि आंबो माबा आबाखौ बे बाहेरायाव एसे लाइट लागायदोंमोन न'आव। ओमफ्राय आन्थि माथो सानसेनाङा दाबो फैया आं जा फन हरबाय हमबावलाया ओमफ्राय हरफिनाखैबो जि गाज्रिखा। दे जेबो नङा फैगासिनो बे ओमफ्राय नानि ओंखाम जानोसै। आं जाथ'ला खोमा दे आयै थाथ'दो नोंसोरो आं नानिखौ लाना सिङाव थांसै। दाया गुबुननि नङा रावनिबो आंनि फिसाजोनि खाथार। मा जावैसोआ बेसेबांदि दुखु मोनगासिनो आं नानिखौ हालासोहाय मानो बिदि खालामनांगौ दे मा जाखो। जानो लोंनो गोसोआनो जाथ'वाखैलै आयै अननानै नोंसोर आंखौ बुंथ'नांला। आदा नाथाय हामाहाय जावैसो एसेबाबो जानांगौ बोरैलाय बेबायदि थानो ओंखाम उखैनानै। दे जमा जानोसै आंबो एसेल' जाखागोन हाया आंबो जानो बांद्राय दाना। दे दुखु जानाङा दे जों दंना माबा मोनसे जागोन बियो आंनि फिसाजोआनो गाज्रिखा जावैसो आंनो बुंखायो। नांथ'ला दे आयै दिनै जानो गोसो गैथ'थारा आङो। नानि दे फैदो ओंखाम जाहैनोसै। साल्ला हाबा जाब बेफोरबायदि प्रब्लेम जायोना बेखायनो हाबाखौबो एखनबा समाव जानो गिलायलाङोलां। आंनि हौवाखौथ' देनां ओरैबायदि माने गुबुन सोरजोंबा लाइन लाबानो बेखौथ' एकदम दामखागोनलां मा सानदों आंखौलाय कमजोर सानदों आं मालाय बायदि नङा। आंनि हौवाखौथ' आङो ओरैबायदि माने बेफोरखौ खुनु सानसानो गैखाया आरो बेफोरबायदि जानायानो नंखायाना टुनटुलिनि चयस मानेथ' एसे मोजां जानांगोन ना बोरैथो खावब्ला सिब्लाजों जानोब्रा आंबो आर गाज्रि मोनोलां। ओमफ्राय बे मालायनिखौसो मानो नोजोर होना ब्लड खारला खारलिलै खायसेफ्रा आरोना गासैबो नङा थेवबो। आयु हाबा ओमफ्राय सानाबो दाबो फैला आं रायलायनो नेबाय थादों आरोना दसे रायलायनो सानदोंमोन दा उन्दुनो ओंखारबा आं मा खालामनांगौ दे। मा खालामनो आजिखालि सबनो बिजि गाबोनथ' आरो बम गावनांगौ। दिवाली मानेथ' एसे स्पेसियेल जानांगोन ना आंथ' एबार दिवालीखौ जोंनावबो लांगोन आं सानखौ जोंनावबो लांगोन आं जोंहा थेख्ला जाहाजों जिबायदि ओरै गावलाय बमखौ गावबायानो थायो एबार सानखौबो मजा खालामगोन ना। नङाबा बरिं थायोना बियो एसे गोसोफ्रा मोजां मोनथों आसोलना। आयै नाथाय जुनारफोराबो जि गिसिगोन ना बम गावनायजों दुम दुम दाम दाम मानसियानो बागदावो आं दुखु मोनलायलाङो माखासे जिब जुनारनि सायावबो आरोना। नाथाय माथो होनबावनो आरोना अब्लाबो आंबो गावबाय आरो ओरैनो एसे भुत आत्मा माबा माबिफ्रा खाथोसै होननानै बायदों माब्रा बुहुमनि हाथायनि जिनिसफोरखौनो बायना थिखोना लाबोजोबनो सानगोन ना माखो बिसोरलाय हाथाइसालियावनो संसार जानोसो थांखो नेबाबो फैला ओरैबायदि आरो। ओमफ्राय नोंहालाय मा नांजादों टुनटुलि दाबो बे नोंनि फिसाय बेबायदि नेनो नोङो जाम्बिलै आंबो होमबा आं बिमाय जाबाय जोंहा इलिसा सिसनि फिसाजोबा नों बिमानि हाथरखि। मेहेर नाथाय मेहेर मानो दसेयावनो बेबायदि मिथिया गारा सानखो नों? दाथ' नों मिथिबायना इलिसाया जोंनि बियानैसो। औ आदा आंनि साननाया गोरोन्थि जाबाय आं माने बेबायदि साननाङामोन नाथाय आं मा खालामनो। एखनबा समाव मेगनजों नुनायाबो गासैबो सैथो जाया मेहेर। थेवबोथ' जि जाबाय मेहेर दा न'आव थांना रायलायनोसै बाहेराबोथ' दायो बे लामायावलाय बेसेथो रायलायबाय थानो न'आवनो थांनानै रायलायनोसै नांगौबा आरामसे जिरायनानै। बयबो बेसेबांबा खुसि जागोन मेहेर नों थांबोला हजों। नाथाय नोंसोरथ' आंखौ बेबायदिसो थैबाय नंबायमोन ना। थेवबो नों दिनै मोजाङै मोजां सफैफिनबाय मेहेर जोंनि सेराव बेनिख्रुइ बांसिन खुसि मा थानो फंबाय दिनै। आं बुंस'नो हाला दिनै बेसेदि खुसि आङो आरो बयनिख्रुइबो बांसिन हाथरखिनि थाखाय। ओमफ्राय आदा न'आव गासैबो थिगैनो दंना माने आबै आबौ मम डेड गासैबो आयंमोन गासैबो थिगैनोथ' दं मेहेर नाथाय बेवहायनिफ्राय न'आवल' थांग्रोनोसै मोनासिगोनबो ना आरो मोनाबायानो। औ दिनैथ' न'आवनो थांनोसै माथो थाबाय थाबावनो होनबा आदा थुदो। न'आवथ' थांगोन मेहेर मोनसे प्रब्लेम दं नाथाय। मा प्रब्लेम बेलाय आदा?
नों मिन्थिया नों थांखांनायनि उनाव माबादि जाखो माबादि जालांखो मा जागासिनो माने मा क्लियार बुङा दा नोंनि हाथरखिया बिराद सहायनांबायलै मेहेर जाबायसै दे बेवाय न'आव थांना रायलायनोसै मानोलाय खेबसेनो बुंजोबनो बेहायनो ओइ मा जाया जेबो नङा न'आव थेवग्रोदो मेहेर नोंनि हाथरखिया बिराद असान्थि सहायनांबायलै मेहेर जेब्लानिफ्राय नों थांदों बै समनिफ्रायनो सानना लादो गोजोन खुसिनायाथ' दिनैसिमबो बिनि जिउआव गैया नङा जादों मा बायदिसिना सुबुंनि बुंनाय जोंनि न'नि मानसिनिनो बुंनाय न'नि मानसि माने नोम्बौ मा थ'दो बिबै बिबौनि रिएक्सनखौ नायहैदो लोगोसे आरो न'आवबो एन्ट्रि मारिदो नों गावनो गाव मोनथिगोन जागोन दे माबोरै नायनोथ' आंबो मा जाना दं अके लेट्स गो नोंबो नोंनि मेगनजों नायदो माबायदि खस्थ' सहायनांगासिनो हाथरखिया नोंनि हाथरखिया मेहेर मानो आखाइ हमथाखो आं गिनाय मोनसोदों मेहेर ओरैनो नों दासो फैदों आंनि सेराव गिनाङालै जाम्बिनो आं दंना एन्ड आइ एम रियेलि सरि आंबो जे नोंखौ गोरोन्थि बुजिफ्लांबायना फैग्रानो येस सोंनांगौमोन आं दाबो जेबो नंला सोंबायथ' औ मेहेर जाबायसै दे जेबो नंला बिदिबा नों दासिमबो नेना दं आंखौ एसेबां गोबाव सम बारनायनि उनावबो आइ एम रियेलि सरि लै हाथरखि आं मा होनबावनो आइ एम रियेलि सरि थारैनो अब्ला हाथरखिनि साननाया सैथोमोन बे जे बुंबाय थायोमोन मेहेरा थांनानै दं नंमारगौसो बिदिबा रावबोथ' बे बाथ्राखौ फोथायाखैमोन नाथाय सैथो अननायानो बेबायदि खोमा जायखौ जों बुजिनोनो हायाखै दे जियानो जादोला अब्लाबो हाथरखिनि जिउआव मेहेर फैफिनबायथ' एसेब्लाबो बेनि दुखुफोरा खारसिगोन नङाब्ला बेसो मोनथिसिगौमोन बेसेदि दुखुआव दं मोनथिबाय बुरै हा ओंख्रिया गोथाव जादोंमोन ना ओंख्रिफोरालाय मा बिदिनोसै गोथाव जानायाथ' जादोंहाय अबावलाय आरो मोजां मोनजानो थेवबो जाबायसैलै बुरै हामबायसै हा बेखौनो सानबाय थायो नामा मा सानाहाय बोराय मा साना जानो लोंनो एकदम सुखुथारासैहां बे फैनायनिफ्रायनो मानसियाबो हले बे हाथरखिया बिरादखा जोंनि फेमिलिनिफ्राय थांनो नागिरला माथो बुरै औहाय बोराय आंथ' बोरैबा गिनायसो मोनबावबाय माबा मोनसे जासिगोन नामा नै आबै इलिसान बिदि जाना दंना दा हा होनबायसिनि गाज्रि ग्रह'सो बुरै माजों दानगारबावनो बेखौलाय नायनायाथ' एसे आंबो नायदोंमोनहाय बेखौ माथो बेबायदिनो बुंदों नोंस्रा न'खराव ओरैबायदि गाज्रि साया दङनो बेखायनोसो बिदि बायदिसिना जालुबाय थायोनो दा नै आंहाबो आरो आबौ सानाबो बेजों थांदोंनो गैया हर थलायलायबाय दासिमबो सौफैया बे हाथरखिखौथ' मानसि फाथायनानैसो माबा मोनसे खालामबो नंलाय लांसै आजिखालि जोबोद जोंहा न'खरखौ खस्थ' होथारबाय नङाबा बुरै फैसा एसे होनानै माबानोसै खोमालै मानसिखौ ए साननायाथ' मोजां बोराय फैसा एसे होब्ला जोंहानि न'खरनिफ्राय गोजानाव थानोबो हागौ नङा होमबा बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजान जानो थाखाय एसे फैसा थांब्लाबो लस गैया दे आरोथ' बोराय मोनथिबायना खायफा फैसानि महर नुब्लानो गलियोबो गोसोफोरा बुरै बेबायदिनो माबा मोनसे दस्रा बेबस्था लानांसिगोन जोङो हा माथो थेवबो जोंनि न'खरनिफ्राय गोजान दोनथारनांगोन बेखौ दे बुरै उनाव माबा मोनसे सानसिगोन बे फैनायखायनो आंनि सानाय सुनायफ्राबो रासिनसो जालायलांबाय जायखिया डक्टर मोजांनाव खेबसे थांफिनबावनोसै अब्लाबोहाय बे आबौ साना फन हरलाय बोराय र' हरनि आङो आरो नै एसे थाब लेंहर बुं गेजेरावबो हाबनाला न'आवनो फैथोंसै मोनाबाय नांग्रां बेखौबा मानो लांफानांगौ बे जायख्लं बाबुखौ लांफाबा मा जायोमोन मानसिया जोबदोंमोन बेहा नांथालि हाथरखि औ आबौ बहा दङ न'आव फैयाखै दाबो औलै आबौ नै माबा गारियाव दङ फैगासिनो ए हर जाबाय बेबायदि थायो नामा हाथाय थांनायानो थाब फै औ जागोन दे आबौ ओमफ्राय सासे लोगो फैफादोंलै आलासि ओइ आबौ हा मोनागुना सोर आलासि फैलायखो दे थाब फै जायखिया हा गावनि लोगो नङा बिसोरबा नै हा ओमफ्राय बबेसिम मोनखो मोनसिगोनलै आबौ बांद्राय गोबाव गैला दे मोनागुनाहाय आबौ गारिफ्राबो एसे मोजां सालायबो दे फैदो औ जागोन दे आबै टेनसन लानाङा ओमफ्राय आलासियानोथ' सोर फैखो अ आलासियाथ' नोंसोर नुबानो सिनायगोन र' माने सिनायखायोना नोंसोरबो अ दे बिदिबालाय हा मोनागुनासो फैनांगौ होनबा लोगोआबो हा फुजा बोथोर फैनोसै नालाय बुरै फुजा बोथोर जाबायना आलासिफ्रालाय बिदिनो जाखागोन गथ'नि लोगो नङा बे औ
आंहाथ' जायखि जेखि फैदा जाखांबाय दसे थाना गोलांनोसै आं स्रायनो दा आरो फैबा बे सुनि माबा दानखोमसि अमा बैसानि महरखौसो नुनांलायगोन जाबायसै दे बुरै जाबायसै मा होनबावनो लाबो बाजै बेदरा लाबोबाय एसे आं ओरैनो गोजाबो हायाना आइ माया फाग्लायालाय मा जाखो मानेथ' आंथ' मोनथिदोंलाहाय आंखौ खिन्थु बे बेदर एवहोगासिनो आरो एवहोगासिनो दा बाजै फैसा मोना जाजानो गिदोंबो लाबो बेदरा लाबोदोब्रा बाजै लाबो होननायखौ मा बुजिलोंला नोंबो आरो जौ बोतलखौबो बिहरबाय थायो जौआनो गैला होनबाबो मानिया बियो जौआ नोंनाव बोरै गैया जानोब्रा दंखायो आंनो मिन्थिदों जौ बोतल let's go baby मा होनबावनो दुखुफ्राबो फैया नङा दं नालायब्रा दुखुफोरानो बिदि गैला आगै खालि जाजोब्बाय आरोथ' बेदराबो लांदां गैलाना जोब्बाय बहा जोबनो आरो आंथ' बेदरखौ सेरथामनानै लाबोदो नै आंथ' बेदरखौनो लाखिखायाखैहाय दाथ' बेदरखौ बेनोनो एवै एवै आं होफैबाय बे आरो बेदरखौनो थोनो रोंला आरो जौखौबो थोनो रोंला बियो न'आव थौराथ' नोङो फैदोरा सोरां नामा नों दाबो मोनागासिनोसो नोंलाय फुरानिफ्राय फैलायखोब्रा नोंसिनि मानसि जायो होननायखाय नोंसोरखौनो लिंहरबायहां लांदोहाय बेखौ एसे मा खल जाखो बेलाय माया माथो नामफोराबो दंफैलायो नै हेपि दिवालीनि लोगो सना आंनि सनाजुरि ओइ माया थु होनदों आङो न'आव मिन्थिबायना मालायनि न'आव हामाथ' बिदिबा नोंसोर आंखौ लांनो फैदों ओइ शाला लांनो नङा बुद्रुगोनसैलै आं नोंखौ थिखो सोरां थिखो बेखौ मालाय बेदर फिसा जानायावबो दिसथाबलै नोंसोर जाम्बा जाम्बिनो नोंसोरबो जायोब्रा बायनानै जा संनानै जा आंना मालायनाव फैनायखौबो प्रब्लेम फैसा होलांगोनथ' आङो फ्रि नङाना रायखस हाबबाय नामा नोंनाव रायखस अमा बेदर थोनो रोंला बुङोब्लाथ' आङो जेबो बुहुमाव जेमान माबा दङ थोनोनो रोंला ओइ दसे थुग्राथ' न'आव हो जाम्बा गावबागाव बम गावैब्रा बम दिवालीनि हेपि दिवाली सोरां मा जालांखोब्रा माया नोंलाय हो आयु बेबायदि जाथारबाय होनबा माया जाम्बि जुरि आंनि सना ओइ बे जिउआव सान्थि गैला मा होनबावनो बे जौखौबो आं लोङामोन नोंखौथ' दामखागोनलै आं न'आव थौ नायनो दिवालियाबो सफैबाय माथो आरो आंनि थांनायनि समाव फैफिनगासिनो बे समावनो सम जेसेबां हायो न'आव थानोसै आङो ओमफ्रायथ' मिन्थिला माला फैनो मोनफिनगोन दाथ' थांनाय सम फैब्लाबो गोसोआनो जायासै थांनो दसे सम थाबावमोनबा बेबायदि नंबाय थायो न'आव फैसाखौ एसे लाग्रोनि खामायनानै ओमफ्राय उनाव थाबाय थानोसै दे आरो आंनि जानो गोनां लामब्रे सना आंनि अके ओमफ्रायथ' बिनानावा बम्बाइनो माबा माबि बिदोंमोनलै दिनैथ' जेबो लाबोनाय जायासै गाबोन लाबोना होफैनोसै आङो कालि फुजा सफैनायजों न'आबो साजायनांगौमोन एसे गैया गोसोआनो जायासै न'खरावबो एसे दावराव जाबायबा दावराव मानो जाया जानो जिबायदि मानसियानो दङ आंलाय सानदोंमोन एबाराव एसे आरामनो मोजां एसे इन्जय खालामगोन हो दुखु टेनसनफोरखौ बावगारनानै माबा सानो माबा जायो बमफोराबो गावखाबायानो नै दुम दुम थाम थाम आंहासो खोनासंनो जालायसिगोन आयु आयं फिसाखौबो बामनो नंदोंमोन आं गैया बामनोनो हाथ'वासै आंहा सानाय सुनायजोंनो आबैयाबो बेयावनो अर सायगासिनो माथो आबै फैबाय दासो फैबाय हा बहा बेरायथिंलाबायखोसै ओइ आबै बांद्राय मोनाथ'खायाखैना माथो जाखो माथो जाखो नङा आबौ ओमफ्राय बोरैथो माथो सोरबा लोगो फैयोनो बहाथो दंना आबै फैदों आलासियाबो सिनायखायोलै आबै नोङो माथो दे लिंहरदो हा मानोथो बाहेरायाव दोनबोलायखो आरो फाफियालाय बोरो थांबाय बेयाव नै नायदो रागा जोंलायबाय नामा आबै नोंहा बेखौ जोंनायखौथ' दा बुंसै नोङो फेक बुंबाय थानांला बाव बादा होबा खोब नोम्बायनि खोथाखौ लायो नोंबो दे आलासिया लिंहरदो हा लामायाव दोनबाय थानोसै लिंहरगोन आबै नाथाय मानोथो एसे रागा जोंखो नोंलाय सासेथ' बे ग्रह गोनांखौ लाबोना दोनफैबावनानै बे अबावलाय माबा सान्थि थानो हाबाय बायनोसै हा रागा जोङा मा जानो गोसोफ्रासो एकदम असान्थि मोननायानो हाया आङो बेखौ नुब्ला दिनफोरानो खालाब थाङो बेखौ नुब्ला आंहा
नाथाय आबै प्लिज मानोथो एसे बांद्राय बखिबाय थालायखो लामा सामाफ्राव बहाबा गारबोबा मा जायोमोन लस गैयामोन बेफोरबायदिया गोमाबाबो सैमाबायदि खारफाबोलायबाय बे हाथरखि ना मा ओमफ्राय बहाथो बोरो बेलाय हाथरखि बेबिया आयु बहानिफ्राय माथो फैखो बेथ' आरे मा जाखो आबै आयु आबौ सान नों खोनायाखै होनबा हो आया माखौ खोनानो आबै नङा आबौ माने आं दासो सोरबा रायलायनाय बायदि खोनादोंमोनहाय गैयाथ' आबै सोर रायलायनो होमबा आलासिखौ लिंहरसै ना आङो दे आबौहा मानोथो बाहेरायाव दोनबाय थाखो लिंहरदो आंबोथ' नायनि ओइ फैद'लाय आसोल नै आबैया नायनो नोंखौ ओमफ्राय नै आबौ नों बे सासेखौ बैसिनाव दोनहरबाय दा बे लाबोनाङाहाय इनि बिहामजो मोनावनो थाथो आबै आं मोनथियालै बहा थांखोथाय हाथायाव थांदोंमोन ना दानाबा बहा थांखो हाथरखिया गैया मा अब्लाथ' मोजाङानो खबरहाय आबौ माने थांदों खोमा दे बहाबा माथो नांजानो सिन्था खालामनाङा बेफोरबायदिखौ बेनोथ' आबै दसे सानबाय आं बहा थांखो ओमफ्राय उनाव सानफिनबाय आरो थांदों खोमा न'फ्राव ना आबै गावनि न'आव थांथोंहाय आबौ थांथों दे फैदो आये बिदिबा होमबा थांमारबाय खोमा दे थांथों दे खुलुमबाय आबै आंलाय मा माथो आबौ मेहेरनि आवाज खोनाबाय थाखोसै दिनैलाय माबोरै दं आबै आबौ मेहेर खुलुमबाय आबै आयु आबौ मेहेर हे आफा इसोर मारै जानो हानांगौ बियो मा जाखोलै आबै मानो गिखो आंखौलाय नै नायदो नोंनि मेहेर नोंसौला एकदमबारे फेभरेटआ फैबायना फैबायथ' फैबायहाय आबौ नाथाय जोंजों माबाफोर गोरोन्थि जादों नामा दे बेफोरखौथ' बाद दे ओमफ्राय र' आबै आं हाथरखिखौ लोगो हमग्रोनोलै हाथरखि औ हाथरखि आंनि बेबि आंनि हाथरखि बेबि आबै बावबाय नामा बहा बेलाय आंनि हाथरखि बेबिया हाथरखि आं सिमाङावसो दंना मोगथावसो दं जाखो आबौ सानहा नुदोंना नुवाखैहाय नोंनि फंबाय फैनायखौ आरे बा बेथ' माथो फंबाय मेहेरसोलाय औ बिग ब्रादार औ ओमफ्राय बेवाइया बोरो नोंना बेवाइया बोरो ओइ हाथरखि बेबि सोलाबाय नाव ओइ हाथरखि बहा दंब्रा बै हाथरखियालाय आंथ' नायनो लुगैनो हाथारलाना बिनि फिसाय फैदों बोरो लिंहरनायसाय हाथरखि अके खोनामोन दिनै भिडिअ एसेनोसै आरो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो हायासै मानोना गाराङाबो एसे बोरैबा मोनगासिनो नालाय आरो गगा मोनदों नालाय लोगोफोर बेखायनो एसे खस्थ' जाबाय आरो अब्लाबो माने नोंथांमोना नायनो लाबोबाय था होनो नालाय दसेबाबो लाबो 10 मिनिटबाबो जायखिया बुङो नालाय लोगोफोर बानायबाय आरो अब्लाबो अके बिदिबा लोगोफोर जों थांथ' दिनै आरो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय माबोरै नांदों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आइ होप नोंथांमोनाबो बुजिगोन होननानै माने एसे बोरैबा गाराङा मोजां जायाबाथ' बानायनोबो एसे प्रब्लेम जायो नालाय आरो गोबां केरेक्टारनि भइस होनांगौ जायो नालाय बेखायनो लोगोफोर सासेनिल'बाथ' जेबो नङामोन अब्ला बयनिसिमबो धुनथुलिनिफ्राय जोंनिफ्राय हेपि दिवाली आरो लोगोसे गुड नाइट लाभ इउ अल जि थाथ'सो बानायनांगासिनो गुजुनायाबो एसे प्रब्लेम जाबाय नालाय उफ जोंहासो माला लोगो मोनबावगोन सना ओइ सैथान लोखि सैथानसो नोङो सैथान दे सैथानबाबो नोंनि आशिकथ' सैथिन्था नोङो नङा आंनो माने फिदा जाबायना अके होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय